गिबि सेन्टारावनो बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ बावहरग्रोयो। आंनि मुङा इमानुएल बसुमतारी। आङो इसोरनि रावखौ बुंथिगिरि। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावखौ लाबोनो हास्थायदों। स्नि बिसयखौ ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय जोङो बेखौ नागारथारनांगौ आरो जोङो बेखौ मावनो नाङा। होनब्ला आं नोंथांमोननि गेजेराव बे स्नि बिसयनि बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिनि। सेथियावनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायदों जे ख्रिस्टियान जानायखाय जोङो मेगन सानायखौ जोङो गारनो नांथारगौ। 2 करिन्थियानि 12 अध्याय 20 पदआव इसोरनि रावा बुंदों, पौला बेखौनो बुंदों, आं जेब्ला नोंथांमोननि गेजेराव फैगोन, आङो नोंथांमोननि गेजेराव नैबे जिनिसखौ मोननो हास्थाया जे नोंसोरनि गेजेराव मेगन सानायफोर थागोन होननानै। दा बेनिखायनो अनजाग्रा बिदा फंबायफोर, बै समावबो मानसिफोरनि गेजेराव मेगन साज्लायनाय थायोमोन। जोंनि गेजेरावबो, जोंनि माहारियावबो बा जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय गिर्जानि गेजेरावबो जोङो बे बिसयखौ जों नुनो मोनो जे मानसिफ्रा गावजों गाव मेगन साज्लायो। नाथाय इसोरनि रावा बुंदों जोङो ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानाव जानायखाय जोङो बे मेगन साज्लायनायखौ जोङो गारनांगौ। जों बयबो मिथिगौ मेगन सानाया मा। मेगन सानाया जाहैबाय सोरनिबा बुस्थुखौ नुबाय, बेखौ लुबैबाय आरो जोङो बेखौ मेगनजोंनो साबाय। आरो मेगन सानायजों लोगोसे जोङो गाज्रिफोर जोङो खामानिफोर जोङो मावो। जेरै सिखाव जों खावनो हागौ, लुथिनो जों हागौ, गुबुन गुबुन रोखोमै जोङो बे बिसयखौ जाफुंहोनो थाखाय जोङो खामानिखौ जोङो मावो। बेनिखायनो अनजाग्राफोर, ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय जोङो मेगन सानायखौ जों गारथारनांगौ। नैथियाव अनजाग्राफोर, आं नैबे बिसयखौ बुंनो हास्थायदों, बांसावनाय। जोङो ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय नैबे बिसयखौबो पौला 2 करिन्थियानि 12 अध्याय 20 जोंखौ बुंनो हास्थायदों बा जोंखौ खावलायदों दि जोङो गुबुन बिदा फंबायफोरनि बाथ्राफोरखौ जोङो बांसावनो जों नाङा। बांसावनायखौ इंलिसाव बुंदों गसिप, आरो बिनि गाहाय ओंथियानो जाबाय नंथारै बाथ्राफोरखौ गुबुननो खोन्थानाय। आरो गुबुननो खोन्थानायजों लोगोसे मालायफोरखौ नेवसिनाय, मालायफोरखौ दुखु होनाय, नैबे बिसयआ जाहैबाय बांसावनाय। बेनिखायनो ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय अनजाग्राफोर, जोङो जानला मोनला बाथ्राफोरखौ बुंनायजों लोगोसे मालायफोरनि खोथाफोरखौ मोनथिया हसिया, नंगौना नङा बे बिसयखौ मोनथिया हसिया गुबुननो शेयार खालामनाय, गुबुननो खोन्थानाया ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि थाखाय नङा। बेनिखायनो नैथियाव आं बेखौ बुंनो हास्थायदों, अनजाग्राफोर, गसिप बा बांसावनायखौ जोङो बन्द' जों खालामनांगौ। थामथियाव आं नोंथांमोननि गेजेराव नैबे बिसयखौ बुंनो हास्थायदों, अनजाग्राफोर, ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय नैबे बिसयखौबो जोङो गारनांगौ। बेनो जाबाय निन्दिनाय। निन्दिनाय माने इंलिसाव बुंदों जाहैबाय स्लेन्डार। स्लेन्डारा ओरैबायदि अनजाग्राफोर, मानहानि खालामनाय, एकदम सोरबा सासेखौ थांखिनानै मानहानि खालामनाय। जोङो माबायदि जोङो मानहानिखौ जों खालामो? नंथारै बाथ्राफोरखौ बुंनायजों लोगोसे बेखौ मानहानि खालामनाय। आं नोंथांमोननि गेजेराव नैथियाव आं बेखौ बुंदोंमोन जाहैबाय गसिप। बे गसिपखौ जोङो खालामनो जों नाङा। नाथाय गसिपनिफ्रायबो बांसिन जे स्लेन्डारा जाहैबाय गुबुन सासेखौ थांखिनानै एकदम मानहानि खालामनाय, गुबुननो मानसिफोरनो खोन्थालाबायनानै नंथारै बाथ्राफोरखौ बांसावनायजों लोगोसे बेखौ मानहानि खालामनाय। आरो जों मानहानि जों खालामनो नाङा अनजाग्राफोर। जुदि जोङो मानहानि जुदि जोङो खालामबाय, जोङो ख्रिस्टियान बिदा फंबायनि थाखाय मोजां नङा। बेनिखायनो अनजाग्राफोर, नैबे बिसयखौ जोङो गोसोआव जों लानांगौ, जोङो मानहानि जों खालामनो जों नांथारा। ब्रैथियाव जंफ्रुनायखौ जों ख्रिस्टियानफ्रा गारनांगौ। जंफ्रुनाया इसोरनि रावा बुंदों फोरबोनि धोरोमियाखौ जाफुंनो हाया। एसे बाथ्राफ्रावनो, मण्डलिफ्राव बा जोंनि ससाइटिफ्राव एकदम जंफ्रुनायजों जोङो माबा मोनसे खामानिखौ जों मावफुंनो जों हाया। अनजाग्राफोर, आं बेखौ बुंनो हास्थायदों, गासैबो बाथ्राफोरखौ जुदि जोङो रायज्लायो समाजाव बा जोंनि मण्डलियाव बा जोंनि न'खराव,
जोङो गासैबो बिसयनि प्रब्लेम्सफोरखौ जोङो समाधान जों खालामनो हायो बेनिखायनो आंनि खावलायनाया अनजाग्राफोर ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय जोङो जंफ्रुनायखौ जोङो गारनांगौ मानोना जंफ्रुनाया फोरबोनि धोरोमियाखौ माब्लाबाबो जाफुंहोनो हाथारा आरो पौला बेखौनो बुंदों करिन्थियान फोथायारिफोरखौ खावलायदों आङो जेब्ला नोंथांमोननि गेजेराव फैयो आङो बे बिषयफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव नुनो आङो हास्थाया बेनिखायनो जोङो गोसो जोङो फिननांगौ आरो जोंनि गासैबो जंफ्रुनायफोरखौ जोङो एकदम गाहायनिफ्राय गाहाय लेभेलाव जोङो लाबोनांगौ आरो गासै बिषयफोरखौ प्रब्लेम्सफोरखौ जोङो जोंनि नखरावनो जा जोंनि मण्डलियावनो जोङो जा गासैबो बिषयफोरखौ जोङो रायज्लायनायनि गेजेरजों जोङो समाधान जों खालामनांगौ मोनबा बिषयाव आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर गावनिखौल' साननाय जों ख्रिस्टियान बिदा फंबाय जाबायब्लाबो एखमबा समाव जोङो गावनिखौल' जोङो सानो आंनि नखर आंनि जिबन बेबायदि नाथाय जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरखौ पौला बा जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर जे गावनिखौल' जोङो साननो जों नाङा जुदि जोङो गावनिखौल' जुदि जों सानोब्ला आंनि धोन आंनि सम्पति आंनि गासैबो बेबायदि साननायजों जोङो जोंनि मण्डलिफोरखौ जोङो गोजौआव जोङो थिखोलांनो हाया आरो जोंनि ससाइटिखौबो जोङो गोजौआव जों लांनो हानाय नङा बेनिखायनो अनजाग्राफोर जोंनो जोंनि ख्रिस्टियान जीवन जापन खुंबायब्ला गावनिखौल' सानालासिनो बबेखानि जोंनो गावनि बिदा फंबायफोरनि थाखाय मण्डलिनि थाखाय ससाइटिनि थाखाय जोङो साननांगौ दङ आरो जोङो जुदि जों साननायजों लोगोसे गुबुनखौ मदद होनायजों लोगोसे गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनायजों लोगोसे अब्लासो ना जोंनि ख्रिस्टियान जीवन जापना मोजां जागोन आरो जिसु ख्रिस्ट'आ फंसे बाथ्राखौ बियो बुंबाय थादोंमोन नोंसोरो इसोरखौ अन आरो गावखौ जेरैबायदि अनो गुबुनखौबो नोंसोरो अन जुदि जोङो गावनिखौल' जुदि जों सानबाय थायोब्ला जों मालायखौ माब्रै अननो हागोन बेनिखायनो अनजाग्राफोर जोङो गावनिखौल' सानालासिनो जोङो गुबुनखौबो जोङो अननो जों हानांगोन आरो जों गुबुनखौ अननायजों लोगोसे जोङो फोरबोनि महिमाखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो जोङो फोरबोनि अननायखौबो जोङो मालायफोरनो खोन्थानो हागोन दथियाव आं नोंथांमोननि गेजेराव नैबे बिषयखौ बुंनो हास्थायदों अनजाग्राफोर जे दुगा बा थिपुदलाखौ जोङो नागारनांगौ दुगा बा थिपुदला होनोब्ला जोङो बयबो जों मोनथिगौ जेब्ला जोङो मोनसे पजिशननिफ्राय मोनसे पजिशनसिम जोङो आवगायलाङो माबा मोनसे मोजां खामानिफोरखौ जोङो मावनो हायो जोङो एखमबा जोङो थिपुदला जों जायो बा एखमबा जोङो दुगा जोङो जायो नाथाय ख्रिस्टियान बिदा फंबायफोर जोङो बेखौ मोनथिनांगोन दि इसोरासो जोंनि गासै खामानियाव बोर होयो जुदि जोङो इसोरखौ जोङो नाजावबायब्ला इसोरखौ जुदि जों गिबायब्ला अनजाग्राफोरा आं बेखौ बुंनो हास्थायदों जे जोङो थिपुदला जानायखौ जों गारनांगौ मानोना जोंनि गासैबो खामानियाव इसोरासो बोर होयो जुदि इसोरासो बोर जुदि होयोब्ला जोंनि गासैबो इसोरनि बोर होनायाव जों इसोरखौ जोङो धन्यबाद जों होनांगौ इसोरखौ जोङो बाख्नायनांगौ जोंनि मेलेमाव जोंनि गियानाव जोंनि मावनायाव जोङो बरसा खालामालासिनो बा जोङो दुगा जायालासिनो जोङो इसोरखौ जोङो महिमाजों खालामनांगौ बेनिखायनो अनजाग्राफोर जोंनि रांखावरियाव जोंनि धोन सम्पतियाव जोंनि रोंगौथिफ्राव जोङो दुगा जायालासिनो गासैबो बे इसोरनि बोर होनायाव जों इसोरखौ जोङो महिमाजों खालामनांगौ आरो जों इसोरखौ जोङो बोर होनो जोङो रोंनांगौ दङ जोबथारनायाव स्निथियाव आं बेखौ बुंनो हास्थायदों नांज्लाय खमज्लाय गावजों गाव बिदा फंबायफोरनि गेजेराव बा मण्डलियाव बा जोंनि ससाइटिफ्राव बेखौ जोङो ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय जोङो बेखौ गारथारनांगौ अनजाग्राफोर नांज्लाय खमज्लाया माब्लाबाबो मोनसे मोजां समाधानाव फैया बबेखानि जोङो गासै बाथ्राफोरखौ आं जेरै होनदों रायज्लायनायजों जोङो समाधान जों खालामनो हायो नांज्लाय खमज्लाय एसे बिसयावनो बेरेखा जानाय एसे बिसयावनो जोङो नांज्लाय खमज्लाय नखराव माबा मोनसे सान्तिखौ जोङो मोननो जों हाया बेनिखायनो अनजाग्राफोर आङो दिनैनि भिडिअ लाबोनायनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो खावलायनो हास्थायदों जे जोङो नांज्लाय खमज्लाय दावराव दावसि एसे बिसयावनो बोराबज्लायनाय एसे बिसयावनो नांज्लाय खमज्लाय खालामलायनाय नैबे बिसयफोरा जोंनि गेजेराव सान्तिखौ लाबोआ नाथाय इसोरनि रावा बुंदों अनजाग्राफोर 1 करिन्थियाननि 12-13 अध्यायाव
जों गावनि मण्डलिफ्राव जोङो गावजों गाव जोङो अनज्लायनांगौ। अनज्लायनाया ओरैबायदि मोनसे बिसय, आं नोंथांमोननि गेजेराव उनाव बे बिसयखौबो लाबोनो हास्थायगोन अनजाग्राफोर, जे अनज्लायनायजों दर्ज थाज्लायनायजों जों गासै बिसयफोरखौ रायज्लायनायनि गेजेरजों जोङो समाधान जों खालामनो हायो। बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो अनजाग्राफोर, ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानाव जानायखाय मण्डलिफ्राव न'खरफ्राव एसे बिसयफोरखौनो लानानै जोङो दावराव दावसि जों खालामनाङा, बोराबज्लायनो जों नाङा। नाथाय एसे बिसयफोरखौ जोङो बोराबज्लायनो जों हागौ, बबेखानि जोङो रायज्लायनायजों जों समाधान जों खालामनो हायो। बेनिखायनो अनजाग्राफोर, फै जों ख्रिस्टियान बिदा फंबाय जानायखाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव 7 बिसयफोरखौ लाबोबाय। आङो बे 7 बिसयखौ एकदम फुल स्टप बा बेखौ दारि जेखौ जोङो बर'आव होनो बेखौ जोङो दोननांगौ, एकदम जोङो फुल स्टप जों खालामनांगौ, बेखौ जोङो मावनो जों नाङा। आं आसा खालामो अनजाग्राफोर जोंनि ख्रिस्टियान जिबन जापन खुंनायाव नैबे बिसयफोरखौ नोंथांमोना नागारगोन। आं आसा खालामो जुदि नोंथांमोना जुदि बेबायदिब्ला आरो इसोरा नोंथांमोनखौ बयखौबो बोर होगोन। आंनि दिनैनि भिडिअ लाबोनायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जेन' जोंनि न'खरफ्राव जोंनि मण्डलिफ्राव मोनसे सान्थि, बे सान्थिया जेन' गायसनजायो, आंनि बे गाहाय थांखि। बेनिखायनो अनजाग्राफोर, बे बिसयखौ नोंथांमोनहा जुदि बुजिबायब्ला बयनोबो नोंथांमोना शेयार खालामनो हागोन आरो मानसिफोरनो बा जोंनि मण्डलियारिफोरनि थाखायबो जोङो आर'ज जों खालामनो हागोन। इसोरा बयखौबो बोर होथों। आंनि बे इसोरनि राव लाबोनाया एसेनोसै। बयखौबो आरो जोबथारनायाव खुलुमनाय जासिहरबावबाय। आमेन।